Entry gate, ticket counter. ये 7 का है क्या? 7 का है? Ticket खौनो लानो बावदोंमोन ओमफ्राय आरो थांफिनबाय नै जाबाय entrance सिनायोना माबायानो बानायना गालांथारमोन आं गोदो Amrit Udhyan Guwahati. mana Barga fainya ini kamera खेबग्रायाथ' सोर आं बेखौ देखायथ'आ फाइनालि खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि अननायखौ जासिहरनाय थाबाय आं ब्लग होथारनाय गोबावथार जाबायमोन फुजिया लास्ट जेब्ला दिल्ली थांदोंमोन बेनिफ्रायनो आं ब्लग होआखैमोन खिन्थु दिनै आङो होनो गोनां जाबाय आरो होखागौमोनबो मानो होनबा सरप्राइज जा केमेरा लादो बेखौ आं दा देखायगोन आंनि केमेराखौबो केमेरामेनखौथ' मिथिखायोदां सोलायाखै बेनो माने थ' फाइनालि फुजाया न'आव फैदों आं बेखौ दा एयारपर्टनिफ्राय पिकआप खालामना लाना फैनानै ओंखाम जाबाय हटेलाव जाखांनानै दा बेरायनो होननायखाय आं बे गोदान पार्क खुलिदों गणेशगुरि हिंग्राबारियाव बेयाव लाना फैबाय ओमफ्राय बेखौ पार्कखौ नायखांनानै आं दा बेखौ न'सिम दोनना फैसिगोन स' नोंनि मोखांखौ दोनसिनसो देलाय जमानो नुवाखै मानसि माबायदि मोनदों आंखौ मिट खालामनानै बिराद मोजां मोननाय माबायदि बिराद मोजां है बिराद मोजां आरो गैला बास बिराद मोजां थ' आं मोनसेल' खोथा सोंनो लुबैयो नों जे गुवाहाटि फैबाय हरखाबै मानि थाखाय फैदों मारै जिराय न'खौ मिस खालामदो अबभियासलि फैखागोन ना दिनै ओंखामखौ मिस खालामदों नोंखौ मिस खालामदों मामोनखौ मिस खालामदों हाय गुवाहाटि मानि थाखाय फैदों नों बेयाव बुंनालाय फ्रन्ट केमेरा खालामलाय मा मानि थाखाय फैदों नों गुवाहाटियाव आं गुवाहाटियाव नोंखौ मिट खालामनो फैदों न'आव थांनो फैदों ओंखाम जानो फैदों न'नि ओंखाम लाइ मैगंजों अमा ओमफ्राय मैद्रु खारै नारजिजों अमा ओमफ्राय साम' सबाय सब जानो फैदों आं बेयाव नायनोसै सोलाबबा थांसै मोदोम जादों एकदम बा सुपार डुपार हट जाना दङ चलो मा दं देखायबावलाय आं मा बुंदोंमोन नोङो मा होनो 3 months उनाव नों फैबाथाय नाय आंखौ ओरैबायदि हट एन्ड सेक्सि जाना थागोन होनना बुंदोंमन 1.5 month जादों ना 15 days 1 month and 15 days ओरैबायदि मुटुटु हाथि गेन्दु जाना थादों आरो दंबावो नाय पेटला 3 months नि प्रेगनेन्ट जाना थादों बियो 2 एप्स फैबाय आरो 4 एप्स दंबावो होमबाथाय आं टटेलि देखायगोन आंनि भिउअर्सफोरनोबो देखायगोन आरो गैला Ready? पुरा धुला गोजा नै साफा खालामबा मोजां जागोन ना नै सनसेट
माबा बायदि नुदों स्प्लिट जिल्लानि दम माबायदि मोनदों जायगाया मोजाङानो बेरायथाव एक्चुअली खिन्थु एसेबांबो जे माने मोजां बेखौ दोना आरोना माने गाज्रिबो नङा इमान मोजांबो नङा फैथावो बेरायथाव बास बे ग्लास हाउसआ माने ओरैबायदि माने मोनसे मोजां लुक फैदों आरोना बाट बेबो दा माने धुला बाला जाना दं आं थाम्फै ओं बिराद प्रब्लेम थाम्फै मोनदों अभार थाम्फै ओइ मानजोब्बाय नै आंखौ आथिङाव हरदों थाम्फैया बेखौ आखायाव बेयाव मा खालामो देखायहरलाय सुइमिं पुल गुवारिया बेयावनो दा सुइमिं खालामगोन ओरैनो होननायखौनो ना गथ'फोरनि थाखायबो गेलेनो माबा माबि बानायना दोनदों खोमा दैयाव बायगोन खोमालै आं गाखोगोन नामा नों गाखोबा बायखागोन बियो बेखायनो नोंखौ थांनो होनाय न' बेयावबो मानसि नेग्रा थाखायो नै मोनाबाय एसे मोनाफैखा नोंखौ स्कुल थांनांगोन दिनैनि आंनि ब्लगखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय मामोन फार्स्टनि नामा अमृत उद्यान देखाय नालाय नुखादों दे ओमफ्राय बिदिनो आरो इसिबां एक्सपेक्ट खालामदोंमोन मोजां जागोन होननानै बिदि नंद्राया बाट इमान गाज्रिबो नङा फैजायो बेरायनो मोजां आंनि बायदिबोथ' बेटार देन एसके जोंनि बे जु र'डआव थानाय एसकेनिख्रुइ बेनिख्रुइ मोजांसिन मोनदों बेयाव फैनानै मोजां नाङो फ्रेशनेसआ बारा स' गासिखौबो खनसे फैनानै नायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो जाय नायखांबाय बिसोरो आंनि बे भिडिअ'आव कमेन्ट हरनानै बुंनो हागोन जे माबायदि नोंसोरनि एक्सपिरियेन्सआ फैनानै माबायदि नांगौ बे बाथ्राखौ ओमफ्राय गयारिनो आंनि भिउवार्सफोरनि थाखाय फंनैसो बुंनो हागोन थांसै सम जाबाय ओमफ्राय आंनि भिउवार्सफोरनि थाखाय फंनैसो बुंनोबा मोजां जागोन स' दे थेंक इउ स' माच जोंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो बिदिनो अनलांबाय था सापर्ट खालामलांबाय था लाइक शेयार कमेन्ट खालामलांबाय था ना गरि आरो बे आं थाबाल'सो ब्लग हगारो दे आं गैयाबा कन्टेन्टआनो गैला बेना हगारसिगोन र' गोजां बोथोर फैबायना अमा सावजानाय दाउ सावजानाय म'म' बेरायनाय पिकनिक जाहैनाय बेफोरखौनो हगारसिगोन जेनेबा नोंखौ मावनो मोनबाय थानो होनबा स' आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो थांनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय एनि भिडिअ बानायो टाइमिं मोनबाथाय स' थांनानै नायहैबानो जाबाय आंनि ब्लगखौ नायस्लायस्लाय बिनि ब्लगखौ नायबाथाय प्रफिटेबल बांसिन दं मानो होनबा बिनिया मोनसे टपिकआ जाबाय कन्टेन्टआ बिनिया क्रुखौ लानानै बानायो बेनि कन्टेन्टआ क्रुखौ लानानै बानायो सोरबा जुदि क्रु जानायनि गोसो दं डिटेलखौ बियो मोजाङै होलांगासिनो दङ दासिमबो बानायथ'वाखै आङो बेफोरबायदि डिटेल्स एकदम हाबथ'वाखै बाट लासैयै बानायलांबाय थागोन मानो होनोबा ओरैबायदि कमेन्ट्स खालामो आरो लोगोसे इन्स्टायावबो फेसबुकआवबो ओरैबायदि मानसिफोरा फल' खालामै इनबक्सआव मेसेज खालामो आब' नोंनि भिडिअखौ नायदोंमोन मा क्राइटेरिया माबायदि मा बेफोरखौ स' आङो लासैनो लाबोगोन दा टाइम थोस्लाबिखाय आं बानायथ'नो हायाखै बाट स्टे टिउन साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय आङो बानायलांबाय थागोन अके बाय